साला मैथासि बैखालिया गथ'फोरनि गेजेरावनो आंखौ एथ'ग्राब गाज्रि होननानै रायदों। दा गथ'आ बिफानो खिन्थाफैबायना। बिफाखौ आं जेन थेन थगायग'नो हानायखायसो, नङाबा आंखौ साबुत होगौमोन दिनै साबुत। बे साला सिलब्रायखौनो आं दिनै बुगोन र' फैथों र' न'आव। आंखौ जुदि मोनथिनायबा मा खालामगोनबा हौवाया? आयु होखारहरगोनसो खोना। अबावबा आरो हाबासो जाबावनांगोन आं। हाबाखौथ' जाखानांगोन देनाय। बे हौवायाबो जुदि आंखौ होखारहरोबा बे संसाराव हारसिं जानाया सहस नङालै। हौवाखौ नांथारगौ। दा साला बे मैथासिनि थाखाय आङो हौवाजों होखारहरजागौमोन ना। मोनथिबाथ'बा आंखौ होखारहरखागोन खोनाहाय बालनि। आंहा दा मा जागोन देनाय? मालाबाफोर जुदि मोनथिनांगौबा आयु आं गिसोबायहाय। इसेबो गियान गैया, इसेबो मेलेम गैया होमबा बियो। हा आंखौ रायदों आंखौ साइडआव थांनानै रायनो हागौमोन ना। गावनि फिसाजोबो दङ आरो आंनि फिसालायाबो। बेहा गथ'फोरनि सिगाङाव एथ' गाज्रि रायनो लाजिया बियो। दा मानसिफोरनि सिगाङाव खिन्थाथिंबा मा जागोन देनाय? सेलब्राया जुदि सोरनिबा सिगाङाव खिन्थायोबा आयु लासिं जानांगोन माथो। आंखौ रावबो बेफोरबायदि होनना मोनथिद्राया। खेबनै हाबा जादों होननाथ' मोनथिगौ देनाय। थेवब्लाबो हिनजाव गोनांफोरजोंनो हाबा जादों होननानै रावबो मोनथिया। दा मोनथिबाबो बै मैथास्रिनि थाखायनो मोनथिसिगोन। आरो खुखुर गथ'आ साला सैमा गथ'आ बियो फैनानै बिफानो खिन्थाफैदोंलै। आंलाय खिन्थानायसो नङा सानदोंमोन। सैमानि जात गथ' साला नोंखौ आं साला गथ' नङि बाथ्राफोरखौनो बिफानि सिगाङाव नोङो लागायना होफैदों हा? लाबाव नोंखौ सोर सोंफैनो होनाय हा? दानिफ्रायनो साला बिफानो फैनानै लागायना होनो रोंगौ नोङो। आरो देरबा मा जाबावगोन? नंखाय बाथ्राफोरखौ साला लागायना होफैदों। नोंसोरनि थाखाय आंसो हौवाजों होखारहरजागौमोन मोनथिगौ ना? बेफोरबायदि नोङो मालाबाफोर आंखौ सोरबा रायबा बा सोरबा बुनो नागिरबा नोङो खिन्थाफैनाय नोंसा बिफानियाव नोंखौना आङो नोंखौ नोंनि आथिं आखाइ गासैखौबो दानस'जोबना दोनगोन आं। साला नोंनि थाखायनो आं मालाबा बुथारजागोन हौवाजों। साला दानिफ्रायनो बिफानो लागायना होग्रा। नै फैसा नङा माइबासो होनां नोंनो। ओंखाम उखैदोंना नोङो? ओंखाम उखैदों हो? बाल गथ' ओंखामबो खुरना हो आं दिनै। औवायाबो मोजां औवायानो गैला जाबायलै। हिनजावनोबो हासिब जिरना होनांगौनो हासिब गैया जादोंनो। ओमफ्राय आंहाबो सेन हनो दङमोन। माथो औवायानो मोजां औवा गैला। जिखिजाया फांनै दाननानै बानायनोसै आं। मा? आयालाय नोंखौलाय मानो बुखो? दे हामबाय गाबनाङा आबा गाबनाङा। आं नोंनो मेथाइ जानो फैसा होगोन दे। आंनाव थाइबा दङ। बे साला रांखावरियाबो जेबो मेलेमानो गैया ना मायो। गथ'खौलाय मानो बुनांगौ जाखो? बे गथ'नियालाय मा गोरोन्थि? बे मानसि गिदिरफोरानो गथ'फोरनि सिगाङाव रायसोबाय नालाय बिनिखायनो सोंफैदों आरो आंनियाव जेबो बुजि मोनैखाय। गथ' मानसि जेबो बुजिनो हानाय जाथ'वाखै। बेखौनो बियो बुनांगौ आरो।
आबा आइया ओरैनो बुंदों रागा जोंनायखाय नोङो गिनाङा दे नों आइखौनो गिबाय आरो गिनाङा आबा गिनाङा आइया नोंखौ अनोथ' नों दुस्थ' खालामबासो बुयो नोंबो आंनि सिगाङाव खिन्थाफैनाङामोन खोना बेनिखायनो नोंसाया रागा जोंबाय दे दिनैनिफ्राय बुला दे आइया बुला र' नोङो बेयाव थाथ'नाय आङो नोंनो थाइबा फैसा लाबोनि र' दै रांखावरिया साला मेलेम गैयि हिनजावा गथ'खौ बेफोरबायदि रायो सोरबा मोजां मानसिया बेफोरबायदि रायो आथिं आखाइ दानस'गोन होननानै ओइ मेलेम गैयि हिनजाव साला आंखौ फाग्ला जाबाय होनना बुंदों नोङो हा नोंसो फाग्लि जाबाय खोना साइख' गथ' मानसिखौ बेफोरबायदि बुङो हा गथ' मानसिखौ आथिं आखाइ दानस'गोन होनना बुङो सोर फाग्लिया बुङो बेफोरबायदि खर' गुदुं मेलेम गैयि हिनजाव साला नों साला आंखौ दिनै सोबादों सोबाया माथो होनबा नोंखौ हा खुदुमनांगौमोन आङो नों सेल बोरायखौ मानो बुनांगौ हा मानो बुनांगौ बुआबा माथो खालामनांगौ होमबालाय मानोथो नंखाय बाथ्राफोरखौ नोङो लागायना होफैनांगौ बे गथ' मानसियालाय मा मोनथिगौखाय बेनिखायनो गिदिर मानसिफोरा गथ'फोरनि सिगाङाव रायनाङा रावखौबो मोनथिबायना औ रायनाङा थर' आंहालाय बेयावलाय मा गोरोन्थि दं बे हिनजावासो बै मैथासियासो फाग्लिया आंखौ गथ'फोरनि सिगाङाव साला गाज्रि रायदों बेयाव मा आंहा माबाफोर गोरोन्थि दं नामा बै फाग्लियासो गोरोन्थि गथ'फोरनि सिगाङाव मानो रायनांगौ देनाय आरो बे मैथासियाथ' फाग्लिया आंखौबो रायाखैना गुबुनखौसो रायदों बे फाग्लियाबो साला मानो गथ'फोरनि सिगाङावनो बेखौ रायनांगौ देनाय आंनि सिगाङाव ओमफ्राय सेलबोराया मा दाय जाखो हा मानो बुखो नों बेखौ नोंसोर गिदिरफोरनियासो गोरोन्थि दं बेयाव बे गथ' गोरलैनाव मान गथ'फोरालाय मा मोनथिगौखाय दा बियो गिदिर मानसिखौ रायनाय खोनाबाय नालाय बेनिखायनो आंनाव बुंफैबाय आरो आंनियाव सोंफैबाय मानो रायनाय होननानै आरो लोगोखौ रायदोंबाबो नोंखौनो रायदों होनना सानना लादों आरो बिलाय गथ' मानसि जेबो बुजिनो हानाय जाथ'वाखै बेखौनो नों साला सोगाबनांगौ हा आंनि गथ'खौ बुनांगौ नोङो आरो मा बेफोरो हा मा आथिं आखाइ दानस'लायनाय बाथ्रा बुङो हा गथ' मानसि सिगाङाव हामगौ हा गथ' मानसिखौ बेफोरबायदि रायनो हामगौ एबारनिफ्राय बेफोरबायदि दानगोन होननानै रायनाङा दे नङाबा नोङो आंजों रागा जोंबाथाय साबुत होजागोन मोनथिबायना गथ' मानसियालाय जा खोनाना फैदों बेखौनो बुंगोन बेखौबो नोङो बुफैनांगौ नामा हा नङा माने बियो आंखौसो बुंनाय होननानै नोंनि सिगाङाव लागायफैदोंना बेनिखायनोसो आं बेखौ रागा जोंदों आरे बेसां बुंनांगौ बियो गथ' गोरलैसो दासो बोसोरब्रै जाबाय मा मोनथिगौ बिलाय नोंहा मा खर' माथायाव जेबो मेलेम गैया नामायो मेलेमानो गैमाला नोंनियाव नोंनि खलथायाव ना जेबो गैला गोबोरखिसो दं गथ'खौ बुनो फैयो गथ'आ ओंखामबो उखैदोंनो खुरना होनो गारै साला नों गथ'खौ बुदोंसो ना दिनैनिफ्राय जुदि बेफोरबायदि जाबावना मुझसे बुरा कोई नहीं होगा साला दिनै मैथासिनि थाखाय आंनि हौवाया आंखौ बुबाय मालाबाबो आंखौ बुफेराखैमोन बै साला मैथासि फापि आरो सिलबोरायनि थाखायनो आं बुजाबाय नङाबा आंनि हौवाया आंखौ गथ' अनोमोन बुफेरामोनलै सानसेबो रायबाबो ओरै बेफोरबायदि एसेबां रायफेरामोन दिनैबा बोरै रागा जोंथारदों आं गिलायलांबायसो माथो रागा जोंबाथाय मोजां नङालै बेबो आयु आंखौ जुदि मालाबाफोर होखारहरो बे साला सिलबोरायाबो मानो खिन्थाना होयो मानो लागायना होयो मासे गासै गथ' बियो दानिफ्रायनो बिफानि सिगाङाव लागाय होयो आं बुंनाय बाथ्राफोरखौ बुंनायफोरखौ थैगोनलै आं थैगोन बे गथ'आनो बुथारगोन आंखौ मालाबा साला फैनायाव लाफाथिखौसो नुबोबाय मानसिखौ नुनानै ओरैबायदि बुनो लुबैदोंमोन आङो साला आंनिफ्राय थगायना लानाय फैसाजों बायनाय मबाइलजों फट' थिखांबाय थादोंमोन बियो मानसि थानायखायसो नङाबा बुख्रुबथारगौमोन आं र' बे साननैसो आं सोलाबोखाय गामियावबो थांनो मोनाखै आं बेखौ सिआइडि खालामनो मोनथाराखै आं बे साननैसोआ थांथाराखैबोना आं गामियाव र' गाबोननिफ्राय थांग्रा जासिगोन आं दसेबाबो चान्स मोनबानो मबाइलखौ बुख्रुबखाबाय आरो आं मोनफैबाय आब' औ मोनफैबाय फैनायाव ना
बे लाफाथिल्ला हारि थंगालिखौ नुबोदोंमोन आं ओरैबायदि बुनो लुबैदोंमोन नुनानै औलै बेखौनो आंबो बुनो लुबैयो नुबानोखि साला मालायनि फैसा थगायनानै लांग्रा बियो बेनोथ' बिनि मबाइलखौनो आङो मायबा मोनसेबाबो खालामथारगोन मिथिगौ ना आं मायबा मोनसे माने बुख्रुबथारगोन आं लागिबा नङाबा माबा दैयाव गारहरना होगोन आं बाबु बिदिनो खालामनो खालामथारगोन आं सानसे नायबाय थादों नाथाय सान्सखौनो मोनाखैना बे साननैसो आरो गामियावबो ओंखाराखैना आङो नोंबो आरो सोलाबाखैना औलै लोगोफोर दिनै भिडिअखौ एसेनो फोजोबनाय जाबाय मानो होनबा आं दिनै भिडिअखौ गोलाव बानायनो समखौनो मोनासै आरोना माने न'आवबो रावबो खामानि मावग्रा मानसि गैया नालाय आंल'सो हारसिं आइयाबो न'आव गैया आब'नियाव थांदों बेनिखायनो भिडिअखौ आं गोलाव बानायनो सानबाबो बानायनो हायाखै आरोना माने आङो न'निसो खामानि मावनो ना भिडिअसो बानायनो बेफोरबायदि जागासिनो आरोना भिडिअ बानायनोबोथ' बेसेबा सम नांखागौ थेवब्लाबो आङो एसेबाबो सम दिहुननानैबाबो बानायथारदों आरोना अबावबा रायज्लायनायफोराबो बारा मोजां जायाखै दे दिनै थाथा जादों मानो होनबा आङो रिपिट खालामफिनासै आरोना माने समनि जोबोद आंखाल आरोना दा आङो भिडिअखौ बानायदोंबाबो हरावसो बानायदों आरोना सानाव आङो समखौनो मोनाखैमोन दा नै हरनि 12टायानो जासिगोन 11:30 जाबाय ओमफ्राय दा एडिट खालामनायावनो थाम्बनेल बानायनायावनो आपल'ड होनायावनो हरनि 2टा बा 2:30 जाखागोन आरोना लोगोफोर मानो होनबा जोंनियाव आपल'ड होबाबो थाब आपल'ड जाया नालाय नेटनि जोबोद प्रब्लेम दे होमबा लोगोफोर थाथ'लायदो ना आंबो बानायबाय थानो हाला हरबो जाबाय नालाय दा आरो एडिट खालामनायावनो हगारनायावनो गोबाव जागोन लोगोफोर भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक कमेन्ट शेयार साबस्क्राइब खालाम दे थेंक इउ